खुलुमबाय नोंथांमोनखौ बेलासिनि गोसो गोथारै बरायबाय। दिनै 9 सेप्तेम्बर 2020 बुधबार। फैदो दिनैनि बेलासिनि माखासे फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय क'क्राझाराव बर' आइजो बुथारजानायनि मुङानो जाहैबाय प्रमिला नार्जारी। दहाय सानाव आं मोनसे भिडिअ खालामखाबायमोन, थेवब्लाबो बेलासिनि रादाबाव बे खौरांखौ होफानाय जाबाय। बेनि गामिया जाहैबाय सेरफांगुरि पस्मापारा। बिथाङा बिटिसिनि सरकारि साख्रि मावगासिनो दंमोन। खौराङाव फोसावनाय बायदिब्ला बे आइजोआ गावनि अफिसनिफ्राय फैबाय थानाय समावनो माखासे दुथांफोरा बेखौ खास्रि बिस्रियै गोरनायाव सिखाजों हानानै बुथारबाय। जोबोद दुखुनांथाव जाथाय। बेबायदि जाथाया दाखालिबो जादों जरहाटआव, आरो दिनैबो बेबायदि जाथायखौ नुनो मोनलायबाय। बेहा गथ' 3 दंखायोमोन आरो फिसायबो दंखायोमोन, नाथाय फिसाया बिटिसिनि आन्दोलनाव थैनांगौ जादों होननानै फोरमायदों। साख्रिखौ मोन्दोंमोन, गावनि फिसायनि मुङावनो मोन्दोंमोन साख्रिखौ, नाथाय बिथांखौ मैया हराव खास्रि बिस्रियै बुथारबाय। जोबोद दुखुनांथाव खौरां। लोगोसे पृथ्वीराज देब नारायण मेसनि सायाव खौराङाव ओंथि गैयै खोथा बुंनायनि थाखाय बा बाथ्रा बुंनायनि थाखाय इउपिपि माइनरिटि सेलआ क'क्राझार पुलिस थानायाव दिनै केस होनाय जाबाय होननानै फोसावनाय जादों। गुबुन फारसेथिं कटन मुलुगसोलोंसालिनि बर' फरायसाफोरा फेसबुक आरो टुइटारनि गेजेरजों बयबो पस्टार लानानै थाबैनो न्याय नांगौ होनना आसाम सरकार आरो आसाम पुलिसखौ खावलायदों। कटन कलेजल' नङा, बे खामानिखौ बड'लेण्ड इउनिभारसिटिनि फरायसाफोराबो मावनो हागोन होननानै आं सानो। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय मिनिस्ट्रि अफ हेल्थ एन्ड वेलफेयारनि मिरु सावस्रि बिफाना थाखो 9 निफ्राय थाखो 12 सिम फरायसालियाव फैगौ 21 सेप्तेम्बरनिफ्राय फोरोंथाय होनो थाखाय बिथोन होदों। नाथाय मा जायो नायनोसै। फोरोंथाय होनो थाखाय बिथोन होदों। लोगोसे थारैनो बिएमसिआ कंगना रानौतनि मुम्बाइनि अफिसखौ JCB लानानै सिलिंखार खालाममारबाय। आरो बे खौरांखौ कंगना रानौतआ गावनो फेसबुक आरो टुइटारनि गेजेरजों फोरमायदों। नैबे माखासे सावगारिखौ नायनो हागोन नोंथांमोनहा। बे सावगारियावनो गासैबो दंजोबो। गुबुन खौराङा जाबाय तामिलनाडु सरकारा बुंनाय बायदिब्ला PM किसान स्किमाव 110 कौटि रांनि जाख्ल'नाय जादों होननानै दिनै खौरांगिरिनि मेलाव फोरमायदों। अब्ला दानिया फैलायदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय अरुणाचलनि वेस्ट सियां गामिनि रायजो राजा बिथांमोना 12 बोसोर लामाखौ सरकारनिफ्राय नेनानै मोनैलाय दिनै गामिनि बयबो ज' ओंखारनानै लामाखौ लुनाय जाबाय। नैबे माखासे सावगारिखौ नायनो हागोन नोंथांमोनहा। बेनोमोन लामा लुनाया। अब्ला दानिया फैलायदो जोबथारनाय खौराङाव। जोबथारनाय खौराङानो जाहैबाय जोंनि बे हादोराव दिनै सानसेयावनो 90,000 सुबुंफोरनाव कर'ना पजिटिभ मोनदों। लोगोफोर, दिनैनि बेलासिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोनहा आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों, अब्ला भिडिअखौ नोंथांनि लोगोनो शेयार खालाम। जोबोद गोजोननाय मोनगोन आंनि गोसो गोरबोनिफ्राय। बाय बाय। आं मोनायाव माबायदि उन्दुयो नोंथांमोनहा नायनो लुबैदों होनदोंमोन। मोनायाव आं बिदि उन्दुयो, ओमफ्राय आं नैबेहाय भिडिअ खालामो, बेहाय आं भिडिअ खालामो, ओमफ्राय बेहाय आं उन्दुयो। बेनो आरोना लोगोफोर। ओमफ्राय जेब्ला फुं जायो अब्ला सिखारो। बेखिनियानो। दा नै मोना जागासिनो दं, मोना माने फुंनि 3 बाजि जागासिनो दं दा टाइमा। आं दा भिडिअ खालामनो नागिरदों। बेखिनियानो। नै नायबानो जाबाय।